जरा करी जरा तंगमनि बागै पान्नानि आसुक फांथेका आरम्भ खालाय बुसखां जत लाइन फार्स्ट बेन्च आसुकजा सेकेंड बेन्च आसुकजा এই बुसखांवा आसुकजाम जतनो न हैप्पी दिवाली रेखा काहाम तै चबानि जिबाया फरो दा गरजनो सरिया हामियानै खिनामानि कक रोंनाय दा बिथिजाय फैगासाय मोनलिया चेन्नाइनि फैमानि इंद्रा रंजाहै साइदं फैनो चेन्नाइनि फैदों होबा वांगु र कुमिने कक वरबान साइदं फैगोबला जातेनो हामजाकमनि दफाना हामजाकमनि सिन बरकखौ पुतुलान जेंगखादो पुतुलाजों जेंलायखा मिजोराम सिनसे बरक बरकनानै दादिनि सिनसे सिगां हामा गासादमान बरागि बरकनि गेरिला बाहिनी बंनि बलं बर महाके कामि थांगिने बहक देराय गाना खिकुब्रुफान कुदुलथैया कुदुलि थांगिया बंनि लिडार रकनि कक खनावै दङो बुगुं मुथुबै पानो हानि बागै बंना दयज दंगनि बागै दिनै सासे जोङो जेनेके थालाग्या अब खाने गरिं गरिस बाजावखा ने थांफायलाग्या हायनि थांनायो गाहाम कक खनालाय मालाया सालाय मालाया नरनो बासामोन नुखांके सिनबो बका सरायनि थाङो ता माने सान्दा हामजाखा बनो कुदुंमाना साजाग्लिया दादा सरन थंनो हमना साजाग्लिया सिनकोबा ताम खोसना दंगाग्लिया होने हाया जों कक खोनादक सानानि फाया जों नांमानि कक से सानानि फायो आरो आं फायो सारा त्रिपुरानि प्रेसिडेन्ट वाइटेपनि बसामोन काजा नांजाखा जों आगे जरायफ्रो परिफायगांगे समाज लोगो परिफायगांगे जों राज्यनि बुगलिंनि परिफायो कयेकटा जेला मिलुय कायसा राज्यंगो कयेकटा राज्य मिलि कायसा देशंगो गाबा हायकेनो कयेकटा ब्लक मिलु कयेकटा सब डिविजन मिलि कायसा जेलांगो कयेकटा ब्लक मिलुय कायसा सब डिविजन नंगो আর কয়েকটা গ্রাম পঞ্চায়েত বা এডিসি ভিলেজ নাও যায় কাইসা ব্লক নঙ্গো ওকে এডিসি ভিলেজ বা গ্রাম পঞ্চায়েতকে কয়েকটা পাড়া নাও যায় কাইসা ভিলেজ কমিটি বা গ্রাম পঞ্চায়েত খাজাগো আবো जों परिमा फायो किन्तु दिनै जम्बु जला साब डिविजन खालाय रहमानके जम्बु जलानि आ उनको संगा गरिया जम्बु जला नरो जम्बु जला साब डिविजनाव काइसु ब्लक दं कायसा ब्लक ब्लकनि बुं दङ जम्पुइ ब्लक साब डिविजन दङ जम्पु जला चिन्ह तानि गरिया बसामनि सराय तिफ्रा सामनि बागै अमो खालाय रजागिया तिफ्रा सारनि गानावो नक गानावो जाते अफिस आदाলত थांगिने तिफ्रा सारक जाते सुजुग सुबिदा ता मानथों अरो बुमुं जिमिरि रेखा कतरमा बिशालगड़ दंमोनि आरो बंद सेकागिरि रजनो को जजमानों दं दंनिनाय बुसा दावला परिखारि दिफानि आंगा कारि जानो हागिरि रह जाका ओ बुसा को खनाया हनैनाय दा बा को खना बनो बुमा माताय फायगांगे बुसा का हामनो बनो काजमन परे जागा जुगुरियावो नक सिकुंजा गाजरिने आंगा कारिनि रहजमाय तिफ्रासारो जोंनो जम्बुजला गाजारि रहरगा ताङो सिनि बुमा माताय सुनो सासन खालाय दंमोन बागैनाय अ जागा दिनै जों आगिनि सिमिक दाबि खालायफाय दङ जम्बुजलाव कम से कम ते दुइटा ब्लक खालायबो अब गाबोनथि कायसा हायकाबो सिनजामते कायसा महराबो कायसा तीनटा बाग खालायनाय ते जम्बुजला कायसा ब्लक दंनाय अ तीनटा ब्लक खालायनाय जम्बुजला सब डिविजन गांगे जों प्रशासन स्मुथलि चालुबाय थांबाय कामो जों आबाहाय मान्या दिनै बुह्रु फाइबर बीजेपी वो बरक सिदमना होननाय आङो मात्र बाजाय साइकेल माने दङ कायसा ग्रुप दङ होननाय आब्रक ताबु 2000 बायगो सिनियाबो आ बीजेपी हाबनानै दरस लायानिने दय पार्टी प्रोग्राम खालाय मालाया एके मार दिनै कयतारे 22 तारिखआव खालायनाय ते प्रोग्रामाव आरो माथाया वासा बागैनाय मा खालायबो माने प्रमाण चान्स माया दा बीजेपी हाबनानै आबाहायकेनो दिनैबो खालायजाक सिनिया आन्दोलन गलागाति इंगे हामिया कत खालाय सुका डाक्टर असायरो खुनुका मो बाहायके हामनाय ओ मोबा आसुक नायले
BJP खालायनाय मोखां फुनुगनि हिंगाना हामानो पनो ते फुनुगु मानलिया BJP खालायनाय रैखा BJP खालायनाय मोखां नुखां गना आरुति हामोन पनो फुनुगु मानलिया जोंहाबो अंका के वानसाबारि सुलांमा थांगनाय BJP फुनुगनानि अ ताकादलबो रैखा आबो नचिनि थाजिमो ताकनो साका पियां नीति फैनाय महाय खालायनाय इफ्रा सरबनो फेमलगै आरि गने गायसाबाय आगि सिपिएम नचिनि तिफ्रा सरब दाम होन सिपिएम दाम होन बुद्धि हांके धंबाय तंगे हांके रेगामा ताइया जों सा जों केमनो मा सा महाराज मिसिनो थायाके महाराज ना हामलानि हांके तिफ्रा माथा खालायाके केमनो रेगामा ताइया नि सायाको केमनो नगरिया नि सायाको पार्थक्य बुझिने पार्थक्य आगे जिम गणमुक्ति परिषद सिपिएम बाय सरकार चलित भुरो बरकंखा गाड़ी उगलोगो धुरिबाय खायरजा या कम लिखे आबो बरक सिपिएम नो हामलानि जातं हामलानि तं सामने गाड़ी जे थां आयनो हब्रे जागै फिगुं गुगुइबो माथानाय या कम गुगुइ माथानाय झोल हब्रे जागै माथांनाय याबा ओ बीजेपी बाय सिनि तिफ्रा मथानो बरक सुनाबा के याकुम या खावनाय सबरे गलानि थांमानिया अरजों सरकारे एलान दंफनो जों जे रमजाक जों जे कोनो समय यागार रके बक बसे आयां जों यागार गांगा आयां हारुगुरा कलायरिनो आबो बरनि गिरि माने जों यागार रके बेरा रमि माया आयां कलायरि बिनो जों रमि तो बिसे गजाय दङो अमो कासा कम बुचिने गयरानो थां कलायबानो किन्तु सिपिएम नंने आ गणमुक्ति परिषद होननाय राधा दरजों अहजों साब्रुनि आ जु फुगांगे बर जैसा तैफान खालामदों मुसुखुबुरुं तैफान खालामदों मुसुलुं तैफान खालामदों आब्रुं गां बर सबरे जागोन माथानाय आबोनि बागै सिनिति प्रासानि 25 बोसोराव महाय गति खालाय खालाम थांखा सारानि मुसुङो जों बोसखांनि 7 तारिखआव जत्तनो गिरिया लाजिया खालायनाय आगरतला जों मा थांनाय आस्तबल मानो ताङै सिनि महाराज नुंमानि बागै सिनि बबाग्रा नुंमानि बागै जों फुनुगै रोनाय ओ दलिल करै पारानि दलिल सजाकरै ते कावला करै आ बरक अ हानि मालिक नि गसि दंमाखा नक तांगन बागै उला आ सेना सल दलिल फुनुगै रोनाय दिनो कावला फुनुगै रोनाय जों जबनो रेडि मा दंनाय जों गिरियाके बोसगां थांगावो थांगांके बोसगांगो सिनि कपलानि मारि फानजायो फाननाय आबो जों जतनो पुजो जावनाय आटाखिनि बिसिङाव जों मावगोनाय जों अर उ बयहाय कक्साया आगिसिनि दफानि बरकरकनो सायथांगो सिनि आईपीएफनि खालायनाय र 12 के माखा 14 के माखा 13 के माखा 14 के माखा नै र ताबो टुकरा आङै थांगिनाय ताबो के बिनि पार्टनार बाय सिनि जे सरकारनि लिडार बसे बिनि एलायन्स बायदनो उग्रपन्थी हिनै आवंगांके आगा सानान मुतुंगो नंगो बाबा उग्रपन्थीनि नेता सिबलासा उग्रपन्थी नेता बो आं माजो हन केमरा सायदंगो बाबा उग्रपन्थी नेता कारण बिनि एलायन्स बनो जे सापर्ट खालामनाय जदि उग्रपन्थीनि दल के बा दलनि समर्थन बा जदि जे सापानो दंगांके बाबा आ संगठननि नेता आरो बसुंबाय आंमोन स्लिप अफ टांग सायरनाय स्लिप अफ टांग आनिबो सायरनाय किन्तु सिनु बरकनो जों दुखनांगो बरक बसुं दुखनांनाय गैया आनिबाय सामाहाय जेसापा नोंजों सिनि मतादर्श सिनि आदर्श सिनि हिम्मानि आलादा हिम्मानो आं काबलै जोंनो मुजोङै तुमका गुफुर तुमका कसम तुमका गोजा खायबानो जों तिफ्रासा जों हामजागो बमनो हुंका मानेनो जोंनोबो हुंका आबो जोंके सिनुबो खावो सेन्टिमेन्ट नागि थाङो बरक बोसोर नां जों साइमेन्या हाजो बायनो खाजानि ताखुमते बुकुमजों त्रिपुरा रायजोआव ते केबनि क खनानो नांलिया जों सिनि बबाग्रा जे सामानि सिनि राज परिबारनि जे बरकनो कुसुम तिफायनाय जोंनो गाहाम हामजे कापानो असुक जरा नायरोगै तिफायनाय जायगानि खालाय तिफायनाय जों गावबागाव जागा असुक कक साइटं माननि बाथाय दंमोन माने आ बसंनि बरक रकनो जों सापर्ट खालायनाय सिनि बुसाबोदै रकनि थिनांगो भबिष्यत जन्म नेक्स्ट जेनारेशन नंनि भबिष्यतनि साबुं गाहाम सेबंनि भबिष्यत सुनिश्चित खालामनानै बागैनाय जों महाराष्ट्र लगिरिनाय 7 तारिखआव फुनुगिरिनो अर जराखै आसो कक साइड
ani kisa kok samani oronu mathaka jotono na hambai khulumbai kya bobagara ayuk loktu tibra motha ayuk loktu